जोङो थाबैनो जानो थांगासिनो दङ। खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै जोङो मोनसे गोनांथार टपिकनि सायाव सावरायनो सानदों। दा बे जाहैबाय मैया 15 आगष्ट इन्डिपेन्डेन्स डे। दा बै दिनखालि क'क्राझाराव मानगोनां BTC नि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे एनाउन्स खालामदों। जोंनि जायखिनि दा माने पेन्डिं जानानै दं BTC नि जबनि दा रिजाल्ट, दा बेखौ फोसावाखै। दा बेनि पेन्डिं जानायखौ बेनि सोमोन्दै मैयायो मानगोनां चिफ बिथाङा फोसावदों। दा बेखौ भिडिअखौ जों गिबियाव नायना लाग्रोनि। दा बे भिडिअआव जोङो माने BTC नि दा रिजाल्टफोर माबे रिजाल्टखौ होगोन दा बेनि सोमोन्दै चिफ बिथाङा फोसावदों। बेखौ जों गिबियाव भिडिअखौ नायग्रोनि। जेखुनु जाहाथे उसुबिदा जाया, दा नंखायनो जोङो थाबैनो LP UP नि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थांगासिनो दङ। बेनि बादै थार्ड ग्रेड 4th ग्रेड साखरियाबो थाबैनो जानो थांगासिनो दङ। बे भिडिअनि गेजेरजों मानगोनां चिफ बिथाङा रोखायै फोरमायदों दि गासैबो जोंनि LP UP नि खोथाखौ गिबि सावरायदों। दा बेनि उनाव थार्ड ग्रेड 4th ग्रेड दा बैफोरनि रिजाल्टखौबो थाबैनो होगोन एबा कड अफ कन्डाक्ट। दा कड अफ कन्डाक्टखौ बेयाव 29 एबा 30 आगष्टनि खोथाखौ एसे बे जुदि बै समावबो जाहैनो हायो नामा, बेनि मोनसे चान्सेस दङ। माने चिफ बिथाङा माने सरकारनि सायाव एसे माने माबा थायो। दा बे सरकारासो माने माबे समाव कड अफ कन्डाक्टआ जाहैगोन। दा बे BTC गभर्नमेन्टआ एबा स्टेट गभर्नमेन्टआ माबे समनिफ्राय कड अफ कन्डाक्टखौ खालामगोन, दा बियो BTC एबा स्टेट गभर्नमेन्टनि मोनसे लोगो नांनानै दा बिसोरनि सायाव सोनारसिगोन। नाथायबा दायो मानगोनां चिफ बिथाङा रोखायै फोरमायदों दि LP UP आरो बे थार्ड ग्रेड 4th ग्रेडनि गासै रिजाल्टखौबो फोसावगोन होननानै, थाबैनो फोसावगोन होननानै भिडिअनि गेजेरजों माने रिपर्टारफोरनि सिगाङाव दा बेखौ बुंफोरनानै होदों। गोबां केन्डिडेटआनो दा रिजाल्टखौ माब्ला मोनगोन दा बेखौ मिथिनो थाखाय हांखुर जानानै दङ। नाथाय जेबो गोसोआव गोनो गोथो साननो नाङा एबा गोसोआव बारा बिदि हांखुर जानो नाङा। दा बेखौ जोङो इलेक्सननि सिगां जायखिजाया फोसावगोन, दा बेखौल' मोनसे गोसोआव साननानै लानो हायो। नङाब्ला जुदि बांद्राय सानोब्ला दा गोसोआव जोङो दुखु मोनो, माब्ला जोङो होगोन। दा बेयो गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेमजों थाङो। दा गभर्नमेन्टआव खायसे प्रब्लेम्सफोर जानो हायो। दा बेनि थाखाय रिजाल्टखौ थाब फोसावाखै। नाथायबा रिजाल्टखौ सानसेब्लाबो मोनगोन। दा बेखौ नेनो हायो जोङो। रिपर्टार्सफोरनि सोंनायाव मानगोनां BTC नि चिफ प्रमद बर' बिथाङा गोबां बार बुंबाय, माने BTC नि जब रिजाल्टखौ थाबैनो होगोन होननानै बुंगासिनो दं एबा नाजागासिनो दं होननानै। खायसे भेरिफिकेसन एबा भेरिफाइ खालामनायाव एसे प्रब्लेम जादों एबा गोबाव सम लादों। दा बे खोथाखौ फोरमायदों। दा केन्डिडेट बिथांमोना एसे धैर्य लानानै एबा पेसेन्ट लानानै नेयोब्ला सानसे समाव बियो रिजाल्ट डिक्लेयार जागोन। दा बेखौ जोङो साननानै लानो हायो। गोबां भिउवार्स बिथांमोना सोंहरगासिनो दं माब्ला रिजाल्टखौ होगोन, नाथाय मोनसे फिक्स कालारखौ जोङो बुंनो हायाखै। दा बे जाहैबाय खालि जों मोनसे डेडलाइनखौ होनो हादों इलेक्सननि सिगां। दा बेखिनिखौल' जोङो माने हमनानै लानो हायो। MCC मडेल कड अफ कन्डाक्टनि सिगां रिजाल्टखौ होयोब्ला होगोन। दा बेखौल' मोनसे जोङो जाज खालामनो हायो। दा बेनि अनगायै जोङो मोनसे फिक्स डेटखौ जोङो फोसावनो हाया। मानो होननानै बुङोब्ला दिनै BTC सरकारानो दिनै फिक्स मोनसे डेटखौ फोसावनो हायाखै। खालि बे मोनसे खोथाखौ बुंनानै होदों। दा बे जाहैबाय मडेल कड अफ कन्डाक्ट, इलेक्सननि जा कड अफ कन्डाक्टनि सिगां रिजाल्टखौ होगोन। दा बेखौल' रोखायै बुंगासिनो दङ जोंनि मानगोनां चिफ बिथाङा। जियानो जाया मानो जायखिजाया रिजाल्टखौ सानसेब्लाबो होगोन। दा बेखौ गासैखौबो माने केन्डिडेट्सफोरा नेनानै थानो थाखाय खावलायबाय। नङाब्ला माने बेखौल' जुदि रिजाल्टखौ सानफ्रोमबो सानोब्ला दा बे रिजाल्टआ एसे लेट जायो। नाथाय बेयाव जों गोबां हांखुर जानानै बायदिसिना सानफ्लाङो। दा बेखौ एसे सम लानानै नेयोब्ला जों सानसे समाव रिजाल्टखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। अके लोगोफोर, जुदि नोंथांमोना माबाफोर मिथिनो दंबावोब्ला कमेन्ट खालामनो हागोन। मोनफ्रोमबो कमेन्टनि रिप्लाइ होनो आं नाजागोन। अके, गोजोन्थों।